खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं किनिकां ब्रह्म गोजोनथाव खौरां पेरिस अलिम्पिकआव भारतआ फिन सिलभार मेडेल देरहानो हादों भारत हादरनि नीरज चोपड़ाया पेरिस अलिम्पिकनिफ्राय सिलभारनि मेडेल देरहानो हादों नंगौ सोलिफु पेरिस अलिम्पिकनिफ्राय भारत हादरनि नीरज चोपड़ाया सिलभारनि मेडेल देरहानो हानानै हादरनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा लानानै फैदों बिथाङा जेभलिन खुबैनायाव 89.45 मिटार जानथाय खुबैनो हानानै सिलभारनि मेडेल देरहानो हादों थांनाय 2020 मायथाइयाव नीरज चोपड़ाया टकिअ अलिम्पिकआव सनानि मेडेल देरहानो हानायनि उनाव फिन आरोबाव पेरिस अलिम्पिकआव 89.45 मिटार जानथाय जेभलिन खुबैनानै सिलभार मेडेल देरहानो हादों आरो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया टुइटारनि गेजेरजों सिलभार मेडेल देरहानो हानाय नीरज चोपड़ाखौ बरायदों थारैनो बेयो जोंनि हादरनि थाखाय जोबोरैनो गोग्गाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा बेयो फोरमायबावोदि पेरिस अलिम्पिकआव भारतआ फिन सिलभार मेडेल देरहानो हादों भारत हादरनि नीरज चोपड़ाया पेरिस अलिम्पिकनिफ्राय सिलभारनि मेडेल देरहानो हादों बिथाङा जेभलिन खुबैनायाव 89.45 मिटार जानथाय खुबैनो हानानै सिलभारनि मेडेल देरहानो हादों थांनाय 2020 मायथाइयाव नीरज चोपड़ाया टकिअ अलिम्पिकआव सनानि मेडेल देरहानो हानायनि उनाव फिन आरोबाव पेरिस अलिम्पिकआव 89.45 मिटार जानथाय जेभलिन खुबैनानै सिलभार मेडेल देरहानो हादों आरो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया टुइटारनि गेजेरजों सिलभार मेडेल देरहानो हानाय नीरज चोपड़ाखौ बरायदों